बे मोनसे सोंथि नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव बे सोंथिनि फिननायखौ होनांगोन हरबानो जाबाय माबायदि होनोमोनलाय माने जोमैयानो बेसेबांबा अनलायनानै मोनसे अख्रांनि सायाव गोजा आरो गुफुरजों गोरोबलायनानै जोबोद मोनसे समायना सिनारि जाखांहोदों अब्ला जोङो मानसि हारिया खौसेयै थालायनानै मानो बुजिलाया खौसेयै थानानै मानो समाजखौ गोग्गो खालामनो नाजालाया औ थारैनो खौसेनि बिबुंथि होयै जोङो मा नुनो मोनदों जोङो गावस्रालायनाय नाथाय बै जोमैखौ नोजोर हो नङा होमबा जोमैखौ नोजोर होबा जोङो गोबां समायना नङा होमबा गोजा गोथां बेबायदि महरखौ होननानै फंबाया बुंदों थारमाने जोमैयावनो अख्राङावनो जुदि बेसेबां समायना रमायना माने सावगारि बेरखांनानै थानो हायोब्ला मानसि समाजाव माबोरै माने माखासे जोंनि गियानि सुबुंफ्रा माने अनलायना थानो हाया नङा होमबा जोङो जिबनि गेजेराव मानसियानोथ' बिराद बुजिनां मानसि बुजिनां जोङो अब्ला जोङो मानसियानो मासिन जोङो दा अहंखारसिन जिबनि बिथोराव जिब जुनारनि बिथोराव जोङो मानसियानो जिब हिसाबै अहंखार भाबै जों नुबाय थानो सोलिबाय दं आरो जेनेबा नैबे जाबाय नैबे हाजो दरथामनि दै बे दैनि गेजेरावहाय नैबे हाजो दङ नैबे हाजोनि सिङावनो गोबां समायना रमायना जिरायसालि दङ माबा माबि दङ आरो ना नैबे जाबाय ए मा बुस्थु आं बेखौ बारा मिथिया गय साव नामा गय साव खोमा जायखिजाया नोंथांमोना नैबेहाय जे बि रिजर्टआव बेरायफैयोब्ला बैकुन्ठपुरनिफ्राय एसे सिगाङावहाय फैनांगोन जनाइ रडनिफ्राय फैयोबा बैकुन्ठपुर बारना फैनांगोन आरो सिमेन्ट सापरिनिफ्राय फैयोबा तेलाम बारनानै फैबानो नैबे जे बि रडखौ नोंथांमोना मोनगोन बेयाव अर सायनानै फेसिलिटि दङ नै एसि रुम गोजौआव टेंकि नै बिराद समायना दुखुनांथाव बाथ्रा जों दा एसिखौ देखायनो हानाय नङा एसिखौ देखायनो हानाय नङा जों एसियाव मेल सोलिबाय दं मोनसे मेल सोलिबाय दङ जों दा सिकिउरिटि हिसाबै दंथ'यो गाहायाव नैबेयाव मोनसे जिरायफैदो नोङो नैबे न'आवहाय जिरायना फट' खेबनो नैबे जाबाय मेनु कार्ड मा जायो नों फुड मेनु जेबि रिजर्ट pig pakora, paneer pakora, French meat for what means for masala, meat with pepper. भिडिअ जाबाय भिडिअआ बेखिनियावनो जोबथाबाय नै लकेसनखौ खनसे नायनानै लादो जोबोरैनो मोजां खनसे नायनानै लादो नै गासै बेकग्राउन्डखौ नायनानै लादो जेबि रड जेबि रेस्टुरेन्ट जेबि रिजर्ट रडसो होमब्लाना सानैबो बाय बाय होनसै सानैबो बाय बाय होनसै जों सानैखौबो नुनाय खालामदो बाय बाय होनसै जायखिजाया बाय बाय